गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव फिन बरायफिनबाय गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानो हागौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो इनकाम टेक्स वेबसाइटआव जोङो गावबागावनि बेंक एकाउन्टखौ माबोरै एड खालामो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन जायफ्रा दासिमबो गावबागावनि बेंक एकाउन्टखौ नोंथांमोना एड खालामनो रोङाखै इनकाम टेक्स वेबसाइटआव नोंथांमोना खालामनो हागोन नैबे भिडिअखौ नायनानै आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय फुल प्रसेस गासैखौबो खोन्थाजोबगोन नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय आरो आं बेयावनो फिसा रिक्वेस्ट खालामो जायफ्रा दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव हाबफैदों भिजिट खालामदों चेनेलखौ नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना टेक्न'लजिनि भिडिअ माखासे गोदान आपडेटफोर मोननो हागोन माखासे मिथियैफोरखौ नोंथांमोना नैबे गोदान आपडेट इउट्यूब चेनेलनि गेजेरजोंबो मिथिनो हागोन बिनि थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो जायफ्रा नोंथांमोना बुजिया नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन अब्ला आं भिडिअखौ जागायलांसै नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय जोङो इनकाम टेक्स वेबसाइटआव जोङो माबोरै गावबागावनि बेंक एकाउन्टखौ एड खालामगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै अब्ला जोङो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामदो क्रम ब्राउजार गुगोल नोंथांमोना जिखुनु मोनसे अपेन खालामबानो जाबाय डाटाखौ अन खालामना ला बिनिफ्राय नोंथांमोना अपेन खालामदो अब्ला आं भिडिअखौ नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन बेयाव नोंथांमोना नुदों सार्च अर टाइपआव नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय नोंथांमोना फिलिं लिरबानो जाबाय बेफोरबायदि पेज गेवगोन इनकाम टेक्सनि वेबसाइटआ फैगोन बेयाव नायबानो जाबाय इनकाम टेक्स डिपार्टमेन्ट बेखौ नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय बेयाव अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन नायबानो जाबाय बे इनकाम टेक्सनि वेबसाइट बिनिफ्राय नोंथांमोना नुगोन गोजौआव प्रफाइल नायबानो जाबाय नैबेयाव नोंथांमोना प्रफाइलाव खनसे थुनानै होदो बिनिफ्राय नायबानो जाबाय नोंथाङा इउजार आइडि बानायाखैब्ला नोंथाङा गोदानसोब्ला नोंथांमोना रेजिस्टार खालामबानो जाबाय बिनिफ्राय नोंथाङा अलरेडि खालामखानायब्ला नोंथाङा लगिनआव थुदो बिनिफ्राय आं खालामखानाय नालाय आं दा बेयाव लगिनआव थुनोसै बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन लगिन बेयाव नायबानो जाबाय इन्टार इउर इउजार आइडि बेयाव नोंथाङा नोंथांनि इउजार आइडिखौ होनांगौ बेयाव नोंथाङा पान कार्ड नाम्बारबो होनो हागोन आधार कार्ड नाम्बारबो होनो हागोन आधार इउजार आइडिबो होनो हागोन नोंथांमोना बिनिफ्राय आं आंनिखौ होनोसै आं गोसोआव दंखायो नालाय नोंथांमोना नायलांबाय थादो बिनिफ्राय आं बेयाव आंनिखौ होबाय बिनिफ्राय आं दा कन्टिनिउ थुगोन बिनिफ्राय नायबानो जाबाय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन बेयाव नोंथांनि पान कार्ड थागोन बिनिफ्राय नोंथाङा बेयाव पासपर्ट होनांगौ दे नोंथाङा बेयाव गावबागावनि पासपर्टखौ होबानो जाबाय नोंथाङा मा पासपर्ट होनदों बेखौ होबानो जाबाय बिनिफ्राय नैबेयाव नोंथांमोना टिक मार्क होग्रोदो खनसे बिनिफ्राय बेयाव पासपर्ट होदो अब्ला आं आंनिखौ होनोसै बिनिफ्राय आङो बेयाव टिक मार्क होबाय पासवर्डखौ होबाय बिनिफ्राय कन्टिनिउ थुनानै होनोसै अब्लाना बियो अपेन जानानै फैबाय नोंथांमोना नायबानो जाबाय बेयाव नोंथाङा कन्टेक्ट डिटेल्सफोरखौ नोंथांमोना आपडेट खालामनो हायो बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि नैबेयाव नोंथांमोना नुदों लग' बेयाव खनसे थुनानै होदो बिनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन नोंथांमोना पासवर्डखौ चेन्ज खालामनो हायो बिनिफ्राय नोंथांमोना माइ प्रफाइलाव थुनानै होबानो जाबाय अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन नायबानो जाबाय बेयाव गासैबो डिटेल्सफोरा गाहायाव ओंखारजोबगोन नोंथांनिया बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव नुदों नायबानो जाबाय 3 डट बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय बे गोजौनियाव थुनानै गाहायनियावसो थुनांगोन अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन बेयाव नायबानो जाबाय माय बेंक एकाउन्ट नोंथांमोना बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय नोंथाङा गावबागावनि बेंकखौ एड खालामनोब्ला बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव प्रफाइल दोननो हागोन नोंथांनि फट' नोंथांनि नामा बेयाव थागोन बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव पासवर्डखौबो नोंथांमोना चेन्ज खालामनो हागोन बिनिफ्राय आङो बेयाव थुनोसै माय बेंक एकाउन्टआव अब्ला बेफोरबायदि पेज गेवबाय नायबानो जाबाय आं सिगांनो बे बेंकखौ एड खालामदोंमोन बेयाव आं नोंथांमोननो मोजाङै खोन्थानि नोंथांमोना खोनासंबानो जाबाय जायफ्रा नोंथांमोना बे वेबसाइटआव नोंथांमोना एड खालामगोन इनकाम टेक्स डिपार्टमेन्टनि वेबसाइटआव नोंथांमोना जायफ्रा गावबागावनि बेंक एकाउन्टखौ एड खालामगोन नोंथांमोना बेंक लायै बेंक नोंथांमोना 50 लाख नोंथांमोना बिदिनो 50 लाख 5 लाख सिबां नोंथांमोना रिफान्ड लानो हागोन नोंथांमोना बेफोरखौ गासैखौबो इजिबोल खालामजोबनांगोन दै बिनिफ्राय आंनिया बेयाव जिमेइला जायाखै आं चेन्ज खालामनो हायो बेखौ बिनिफ्राय आं बेखौ चेन्ज खालामनायखौ खोन्थाथ'ला बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि गासैखौबो बेयाव नोंथांमोना चेन्ज खालामजोबनो हागोन बिनिफ्राय नोंथांमोना नोंथांनि बेंकखौ नोंथाङा एड खालामनो थाखाय नैबेयाव नुगोन नोंथांमोना माय बेंक एकाउन्ट नोंथांमोना एड बेंक एकाउन्टआव नोंथांमोना खनसे थुबानो जाबाय बेयाव आं थुनानै खोन्थानि बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय आं नोंथांमोननो फुल डिटेल्सफोरखौ खोन्थालांजोबनि नोंथांमोना नायदो फारसेनिफ्राय बिनिफ्राय बुजिना लाबानो जाबाय बे गोजौआव दङ एड बेंक एकाउन्ट बेयाव नोंथांनि पान कार्डआ फैगोन नोंथांनि नामा फैगोन बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव दङ बेंक डिटेल्स बेयाव नायबानो जाबाय बेंक एकाउन्ट नाम्बार नोंथांनि बेंकनि एकाउन्ट नाम्बारखौ बेयाव होदो बिनिफ्राय बेयाव दङ गाहायाव नायबानो जाबाय
कनफार्म बेंक एकाउन्ट नाम्बार बेयाव नोंथांनि बे बेंक एकाउन्ट होनायखौ गोजौआव होनायखौनो सेम टु सेम बेयाव होबानो जाबाय। बिनिफ्राय एकाउन्ट टाइप बेयाव नोंथांमोना नोंथांनि बेंकआ मा सेभिं एकाउन्ट कारेन्ट एकाउन्ट नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव दङ नायबानो जाबाय एकाउन्ट हल्डार टाइप बेयाव दङ प्राइमारि बिनिफ्राय जइन नोंथांनि बेंक एकाउन्टआ जइन ना प्राइमारि हारसिंनि बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय। बिनिफ्राय गाहायाव दङ आइएफएससी कड बेयाव नोंथांमोना होबानो जाबाय नोंथांनि बेंकनि आइएफएससी नाम्बारखौ। बिनिफ्राय गाहायाव नायबानो जाबाय बेयाव दङ नमिनि दिस बेंक एकाउन्ट फर रिफाउन्ड बेयाव नोंथांमोना रिफाउन्ड लानो थाखाय नमिनि बेयाव नोंथांनि रिलेटेडखौ नोंथाङा एस होफानो ना नो होफानो नोंथाङा होनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव दङ भेलिडेट बेयाव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय अब्लानो नोंथांनि बेंकआ बेयाव एड जागोन। अब्ला आङो फार्स्टनि पेजाव फैनोसै नोंथांमोनजों एसे शेयार खालामबावनो दङ नोंथांमोननो खोन्थानि। बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव नोंथांनि बेंकआ एड जागोन। बिनिफ्राय नोंथांनि बेंकआ बेयाव फैयाखैब्ला नोंथाङा बेयाव नायबानो जाबाय फाइलिटआव देखायगोन बेयाव नोंथांनि बेंकआ दानलांदोंब्ला। बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि बेयाव नायदो। बिनिफ्राय नोंनि बेंक एकाउन्टआ बेयाव फैगोन नायबानो जाबाय बेयाव गासैखौबो इलिजिबल खालामजोबना लानांगौ। बिनिफ्राय नोङो रिमुभ खालामनोब्ला नैबेयाव नायबानो जाबाय थ्रि डटआव खनसे थुदो। बिनिफ्राय गाहायाव नोंथांमोना अप्शन नुगोन रिमुभ बेंक एकाउन्ट होननाय नोंथांमोना बेयाव थुबानो जाबाय। रिमुभ बेंक एकाउन्टआव नोंथांमोना खनसे थुदो अब्लानो नोंथांनि बेंक एकाउन्टआ रिमुभ जागोन। बिनिफ्राय नोंथांनि बेंकआ बेयाव फैयाखैब्ला नोंथांनि बेंकआ जायाखैबा नैबेयाव नायबानो जाबाय फाइलिटआव खनसे थुनानै अब्लानो बेयाव फैगोन। नोंथाङा बेयाव फाइलिटआव थुदो बेयाव नायबानो जाबाय न' फाइलिट बेंक एकाउन्ट बेयाव आंनिया फाइलिट जालाङाखै दानलाङाखै बेयाव ओंखाराखै। बिनिफ्राय दानलांदोंबा बेयाव ओंखारगोन। बिनिफ्राय नोंथाङा बेयाव रिमुभ खालामखांनायनि उनाव नैबेयाव नुगोन नायबानो जाबाय रिमुभ बेंक एकाउन्टआव। बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि बेयाव नायबानो जाबाय जोंहा बेयाव सेभिं एकाउन्ट बिनिफ्राय आरो जोंहा बेयाव कारेन्ट एकाउन्टजों गोबां डिफारेन्स दं दै। जोंहा बेयाव मा जायो बेंक एकाउन्टआव जोंहा 1 लाख बेफोरबायदि 50,000 जोंहा सानफ्रामबो सोबाय थायोब्ला जोंहा इनकाम टेक्स डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनाव नटिस थाङो। नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बिनि थाखायनो नोंथांमोना बेयाव इनकाम टेक्सआव नोंथांमोना बेफोरबायदि बेंक एकाउन्टखौ एड खालामना ला अब्लाना नोंथांमोनाबो बुजिगोन आरो नोंथांमोना माखासे रिफाउन्ड मोननो हागोन 50 लाख सिबां नोंथांमोना लानो हागोन रिफाउन्डखौ। आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोगोन सेभिं एकाउन्ट आरो कारेन्ट एकाउन्टआ मा बिनि भिडिअखौ आं नोंथांमोननो लाबोगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय नेबानो जाबाय बिसोर मोननैजों कारेन्ट एकाउन्ट सेभिं एकाउन्टजों गोबां डिफारेन्स दं दै। नोंथांमोननो आं बिनि भिडिअखौ मोजाङै लाबोगोन खोन्थागोन जायफ्रा रोङा जायफ्रा सेभिं एकाउन्ट खुलिनो जायफ्रा कारेन्ट एकाउन्ट खुलिनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै थाबानो जाबाय। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै बेंकखौ बेफोरबायदिनो एड खालामबानो जाबाय। फार्स्ट टाइमाव नोंथाङा नोंथांनि बेयाव नोंथाङा पासवर्ड होनानै बेखौ लगइन खालामबानो जाबाय। बिनिफ्राय बेफोरबायदि पेज खेवगोन नोंथांमोना बेयाव एड खालामबानो जाबाय। आं नोंथांमोननो गासैबो प्रसेसखौनो खोन्थाजोब्बाय। जायफ्रा खालामाखै नोंथांमोना खालामनो हागोन। बिनिफ्राय रिमुभ खालामनो गोसोब्ला बेयाव थुनानै नोंथांमोना गाहायाव नुगोन रिमुभ बेंक एकाउन्ट बेयाव नोंथांमोना खनसे थुबानो दानलांगोन। बिनिफ्राय डिसेबलबो खालामनो हागोन नोंथाङा बेखौ डिसेबलबो खालामना दोननो हायो। बे नोंथांनि गोसोनि खोथा। बिनिफ्राय गासैखौबो चेन्ज खालामनो हायो नोंथांमोना बेखौ चेन्ज खालामनोबो हागोन। नोंथाङाबो गावबा गावनिखौ चेन्ज खालामनो हागोन। चेन्ज खालामनो गोसोब्ला बेफोरबायदि इलिजिबल जानांगोन दै गासैबो राइट सिन ओंखारजोबनांगोन। बेनिफ्राय आं नोंथांमोननो बेखौ खोन्थानाय जाबाय शेयार खालामबाय। आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना गोदान आपडेट इउटुब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेफोरबायदि गोदान गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट इउटुब चेनेलनि गेजेरजों। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै फुल भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ। दासिमबो लाइक होआखैब्ला नोंथांमोना लाइक होदो। बिनिफ्राय बुजियाखैब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय।